Halo everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आरोबाव खेबसेबाव बरायहरनाय थाबावबाय। दिनै जोंहा नांगोल जांख्रा ना, बेनिखायनो नोंथांमोनानो एसे दुब्लियाव थांनानै देखायनोसै। दुब्लियाबो बांद्राय गोजान नंखाया, न' खाथियावनोखा। हेलौ होनदो। हेलौ। थ'दो होमबालाय बिदिबालाय नोंथांमोना नायलांबाय थादो। जांख्रा जांख्रा ना, नांगोल जांख्रा। आयौ नांगोल जांख्रा ना, नांगोल जांख्रा होनदोंना आबौ ओइ, माबायदि नायदों? दिनै नांगोल जांख्रा जोंहा दिनै सुलांबाय आं जाग्राया। गायजोबखांबाय दिनै, माने खनसे सेस जोबहैबाय आरो जोबजोब्बाय। खोथा लानांगौलै जोबनायनि फोथा लानो, फोथा गायो। बिरालै जोंना खरायबाय। नै नांगोल जांख्रा जाग्राया बेनो जाबाय। नांगोल जांख्रा जाग्राया बेनो जाबाय। माइ गायनांगौ जौगा।
Really? Yes, yes. Sobai bimaya kauna langbai sona bena langbai sona nungi gontong bijouni sobai bimaya kelai